बुंनाय जानाया बारा जाबाय सेंग्राफोर एसे खम खालामदो सेंग्राफोर जागोन जेला बस bos mau serba hero थांगासिनो सेंग्राफोर बेखौ लाखिनांगौ जागोन जेला बस bos ini rutulai मामोन आदामोन जेला bos deh ओइ सेंग्रा बबेहाय थाङामोन आखाय थांनोसो नागिरदों आदामोन बबाव थांनो नागिरदोंलाय कलेजाव टाइम गैला हा ओइ सेंग्रा रutulai मानसियालाय लामाखौसो बार मोदाय लोगो मोनबोदों नामाब्रा मासिबां गरम गुसुखौ एसे थान्दा लालाय खोनायाखै नोंसोर आं दा मा होनदों मा होनामोनलाय टाइम गैला होनदों मानसियालाय बेसे गरमब्रा bos मा जाखो Allah kami gundagiri ਗੱਡੀ ਲੈਂਬਗੀਨੀ ਪੀਲੇ ਰੰਗ ਦੀ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਏ ਚਲਾਵੇ ਸਲੋਲੀ ਉਹ ਪਹਿਲੇ ਗੇਰ ਤੇ ਉਹ ਜਦੋਂ ਮੋੜਦੀ ਉਹ ਮੈਨੂੰ ਲੱਗਨੀ ਏ the one and only ਵਿਚਾਰੇ ਮੁੰਡਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਦੀ ਤੂੰ ਕਾਤਿਲ ਬਖਾ ਦੇ ਮੈਨੂੰ ਕਿਵੇਂ ਜਾਵੇਂਗੀ ਤੂੰ ਫਾਸਟ ਰੱਬ ਦੇ ਤੋਂ ਗੈਸ ਨਹੀਂ